जों दिनै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद माखासे जोंनि रिप्रेजेन्टेटिभआ फैनानै दिल्ली इउनिभारसिटियाव फैनानै जे MIL डिपार्टमेन्टआव जों जेरैबायदि सावरायबाय जे बिनिनो डिन डक्टर अमिताभ चक्रवर्ती आरो बे मिताली बर्मन बिथांमोनजों गुवारै गोलावै जों सावरायबाय आरो बे बाथ्राखौ दिनै जोंहा एबसुनि प्रेसिडेन्ट जोंनि दिपेन बर'आ गोलावै दा बिनि बिबुंसारखौ होखाबाय। जोङो फैगौ समाव साबसिननिफ्राय हामसिन जोङो बे दिल्ली इउनिभारसिटियाव बर' रावखौ फोरोंनायनि आरो फेहेरनायनि राहाखौ जोङो आसा खालामदों। जोङो बयबो बर' रावखौ गेवलांहोनाय आरो फेहेरनायाव बयबो लोब लोब लोगो लानांगौ बेखौनो आसा खालामनानै गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगष्टनिफ्राय 15 आगष्टसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगष्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।